हाय लोगोफोर, मारै दं नोंथांमोनहा? आंबो मोजाङैनो दङ। बेसेबा गोबाव जाबायमोन ना लोगोफोर भिडिअ बानायैया। दिनैसो नै ओंखारलायबाय आरोना। जों गगामुगाव थांनो ओंखारदों लोगोफोर। जोंहा दावगा इउटुबारफोरनि मोनसे मिटआप दङ। बेयावनो जों दा थांनो ओंखारदों। नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे थफावबाय थादो। थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर जोङो दा मिटिं जानाय जायगायाव मोनफैबाय आरोना। जों दा हाबबाय। बेनिफ्राय मा पार्क होनदोंथाय जोंबो मोजाङै मिथियाखै आरोना। जायगाखौबो जों मिथिखायाखैमोन मायाव जागोन होननानै। बेनिफ्राय नै सबनसिरि दै सेर सेर आरोना। नायनोसै जायगाखौ माबायदि जायो दा। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। बेनिफ्राय लोगोफोर आं बिराद गोबाव जाबायमोन ना भिडिअ बानायैया। फ्रि नङा नालाय बारा जोंबो सम होनो हाया। बेनि थाखायनो भिडिअफोरखौ बानायनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय बयबो लोगोफ्रा ओंखारबोजोब्बाय नालाय गोसोआ बोरैबा फैनो लुगैबाय आरोना। ओमफ्राय ट्रेन गाखोनो मोनैयाबो गोबावथार जाबायमोन ना लोगोफोर। ओंखायनो जों गाखोनो लुगैनानैबो फैनाय जाबाय आरोना। फिसाजोनिबो फरिखा बायनायजों जोंबो फैबाय। ओमफ्राय नैथिंजाय आब'मोन दङ, गफि फंबायमोन दङ। जों ज' फैदों आरोना ट्रेनावनो। नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जायो। हटेलनि बिबार बिलाइ दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नै। मासि मोजां दंफांसै। नै लोगोफोर समायनाथार जायगाया एकदम दंफां लाइफां सारि सारिनो। ओमफ्राय जोंनि मिटिं जागोन जायगाया नैबेयावनो आरोना लोगोफोर। जों मोनफैजोब्बाय गासिबो। दा हाबबाय आरोना। बारा मानसि फैथ'वाखै दाबो। जागायनो सानबाय। बे आलासि सिनायथि होनायनि गेजेरजों जोङो आरो बयबो रावबो सिनायै सासे सुबुं आलासि लिंना लाबोदों। बेखौबो जोंनि बयनिबो गेजेराव जोङो सिनायथि होगोन आरो बिथांनिफ्राय निस्सय जों माबा मोनसे सिनायथि होनाय जों गियान मोनगोन बेखौसो जों आसा खालामदों। आरो दिनैनि बे जोंनि जि थांखि बे थांखिया निस्सय दिनै गेदेमा बिथां सानैनि गेजेराव माबा मोनसे मोगथां महर मोनगोन। बेखौबो दिनै बयबो मिथियाखै खिन्थु मिथिहोनो थाखाय दान्दिसे समाव जोङो नाजागोन। बेनिखायनो दिनैनि बे आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ बानजायगिरि हिसाबै गगामुग हालामनि सासे मुंदांखा बर'नि माबा फावखुंगुर एक्टर, बर'आव मा होनो फावखुंगुरानो जेनेबा फावखुंगुर बिक्रम बसुमतारी बिथांखौ आलासिखौ दिनैनि बे आलासिखौ सिनायथि होनो थाखाय आंनिफ्राय माइक्र'फनखौ गथायनाय जाबाय। हाबाफारि बायदि दिनैनि जालांगासिनो दङ। दा फैनानै जोंना आलासि सिनायथिनाय फारिबिदायाव मोनफैबाय। दा जोङो गिबियावनो जोंनि दावगा बड' इउटुबार एस'सियेसननि मानगोनां आफादगिरि एक्सुवेलि जोङो सिगांनिफ्राय बांद्राय बिदि लोगो मोनलायबाय थानाय जायाखै आरो जोङो नैबे जोङो आफादखौ लानानै जों स्पेसियेलि बांद्राय सावरायनाय जायाखै नालाय, बेनिखायनो जों जेनेबा बांद्राय माबायाव क्लसआव गैया नालाय, बिबानफोरखौ बांद्राय गोसोआव गैया आरो बेनिखायनो एसे सोंस्लुनाय जाबाय, निमाहा बिनाय जाबाय। मानगोनां अरुन ब्रह्म बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानानै गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोंनि हानजा आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। लोगोसे जोंनि दावगा बड' इउटुबार एस'सियेसननि मानगोनां खावलायनाय जाबाय। दा आरो जोंनि हान्जानानै लाबोजानाय आलासि सानै दङ, खावलायहरनाय जाबाय। बिथाङा सबनसिरि कलेजनि बिबुंथिगिरि।
गोजोन्थों। आरो दा जोंनियाव आलासि सासे दंबावो दैलें बर' बिथाङा एसबि बर' गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथां सारखौबो गावनि सिनायथिखौ होनानै आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आरो दा जोंनियाव नैबे जौसाङाव थानाय मानगोनां जोंनि गगामुग फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि मानगोनां भद्र बसुमतारी लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद धेमाजि डिस्ट्रिक्टनि लेङाइ नेहाथारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे अबस्थायावब्लाबो बिथाङा सासे मडेल दिन्थिनानै गावनि जिउखौ खुंनायाव आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनायाव उन जाबोआखै। थिग बेनो जाहैबाय जोंना देबासिस नार्जारी फंबायखौ बयनिबो सिगाङाव फैनानै आरो गावनि सानि थफ्लाखौ लाबोनानै नैबेयाव सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आखाइखौ आरनाइ सोनो थाखाय आरनाइजों सिनायथि होगोन जोंहा उपानि नार्जारी बिथाङा सिलाबुथार बिथाङानो देबासिस बिथांखौ गांसे आरनाइजों बयनिबो सिगाङाव सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। आरो बिथांखौथ' जोङो दा गावनि पिकचार वाट्सएपआव लानानै नायबा नोंथांमोना हयथ' नैबिदि बायदि नुदों बेबायदि मोनगोन महर मुस्रिया बयखौबो नोंनि सबसे एवार्ड मोननाय पिकचारखौ लानानै मानसिफोर सिगाङाव दिन्थिना साहाखौ फानग्रोदों। जिहेतु बे फंबायनि साहाखौबो जों लोंनोसै खाबैसे जाबाय हिसाब खालामना लादो फ्रियै जों लोंनो हाया मानोना बिथांनि जोङो जि मोननांगौ बेखौ जों हरफिनखागोन। बे हिसाबैनो बिथांखौ जों दायित्व लाबोदों थ' जों मान होनांगोन। जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेराव बेखौनो जों बिथांखौ मान होनो मोननानै जोङो जेसेबां हायो जोंनि गोसोखौ गोजोननाय लानांगोन आरो दिनैनि खामानियाव बेनो मोनसे जोंनि गोग्गाथाव हाबाफारि होननानै आं जोंनि इउटिउबार लोगो बिथांमोननि जानानै खावलायनाय आरो बिथाङा खावलायनाय बायदि जोंजों फैफानानै जोंखौ जाबाय ग्रुपाव ग्रुपाव जागोन। जोङो ग्रुपाव होनो हागोन पिकचारखौ जोङो खाबु मोना नालाय दा बे समाव जोंनि गेजेराव जोबोद मोजां मेथाइ खनगिरिबो दङ। नै दाख्लैसो लेटेस्ट जोंनि सिलाबुथारनिफ्राय फंबाय सासे मेथाइ बरननानै बिथाङा दासिम गोबां सुबुंखौ गोजोन होनो हादों। नोंनि हायनारि महराव आं बुलियामोनब्ला नोंनि मुहिनि गोनां सोलेराव आं बोदोर जायामोनब्ला आंनि सिफुंनि देंखोआ थारैनो गोदै रिंखांगौमोन। नङा थारैनो मुहिनि फोनांमारो नोंनि गोसो नोंनि गोरबो मोनसे गोरबोआ गोरबोजों गोरोबलायामोनब्ला आरो गोसोजों गोसो सौग्रावलायामोनब्ला थारैनो जरायै थागौमोन। बिनिखायनो थाथिरनो हायानो आंनि सिफुंनि देंखोआव गोजावै गोसोखौ लाना आंनिसिम खारबोयो लोगो हमनो मानोना नोंनि अननाया सैथो। थेंक इउ आंखौ सिगाङाव हरनानै आंनि मुङा निरुपमा बसुमतारी आरोना ओमफ्राय आंनि चेनेलनि मुङा एमबिडि ब्लगसार नोंथांमोना अननानै सापर्ट खालामलायदो बेखिनियानो
एक्चुअली बुंनो थाङोबा बे इउटुबारा मोनसे साइन्स बिनि सायाव जोङो मोनसे डिपलि स्टाडि खालामनो गोनां दङ आरो बे इउटुब चेनेलाव जोङो भिडिअ हगारनो थाखाय जोंनो एसेबां मानिबो स्किल नाङा रोंगौथि नाङा जोङो जास्ट मोननैसो खोथाखौ गोसोआव लानांगोन जोङो माइन्डसेट जोंनि गोसोखौ थि खालामना लानांगोन सोरबा जोंनि सिगाङाव थानानै सोरबा उनाव थानानै बायदिसिना खोथा बुंनो हागौ बेखौ माइन्ड खालामनाङा बेल' नङा आनखि गावबा गावनि न'नि सुबुङानो सोंखारिनो हागौ बेखौ माइन्ड खालामनाङा गोसोखौ थि खालाम गोसोखौ दा आरो जा थांखि बेखौ होसो निश्चय साक्सेसफुल जागोन माने सेन्टार जायो बे हिसाबैनो माने आं जोंनियावनो लाबाय एसे थांलाय फैलायाबो माने बाइकजोंबाबो 2 घन्टा 2.5 घन्टायाव मोनहैफिनगोन आरो सिमोनाबो बाइकजों फैबाबो गारिजों फैबाबो माने दसेनो 2 घन्टासोआवनो मोनहैफिनो आरो जोंनिया बिराद गेजेर हिसाबै जोंनियाव लाबा मोजां जागोन होननानै आं एसे आइडियाखौ हरदोंमोन आरो दा थाङै थुङैनो गासिबो बिबाना आंनियावसो बोरैबा ग्रोब मोनहैलायबाय दा होमबा बिक्रम बिथाङानो जायगाखौ रायज्लायहैदो होननानै आरो बेखौ बुंहरबाय जोंना लोगोफोर मोसाबाय बिसोरो जाया इयो ना गोरान एवनायखौ बिस्कुट जायो नै ओंखाम जाजोब्बाय बयबो गैयाथ' फुङाव ओंखाम जाबाय ओंखाम जादों ओंखाम बोरैबा नुखाबाय नै जानोसै आरोना लोगोफोर ओंखाम जाबाय नै लोगोफोर जा गुमैखौ लोगो मोनबाय ओमफ्राय गुमैया आंखौ बावखोना माखो माने बावाखै दे आरो लोगो मोनगोन सानाखैमोन आं माथो नोंखौ महराव मोखाङाव नुनायाव आंखौ बावनाय बायदि मोनथारदों बावाखैहाय गुमैखौलाय मानो बावनो बावाना जोङो ओमफ्राय जों गुमैनि गारियावनो थांफासै स्टेसनसिम बिगुमैखौ दिनै बोग्लि बोग्लि लांगोन जोङो आरो बारा ट्रेन मोनाबा गुमैनावसो खारलांसै जोङो दिनै गुमैया मा चेनेलमोन NBD ब्लग बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेयाव गोदान आपडेट मोनबाय थागोन नोंथांमोनखौ माने साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय गुमैया एकदम सिगां जोंहानाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बावबाय खोमादां गुमैया जोंहानाव थांनायफोरखौ बावाखैना मनो दासे इयाव फैदो र' आंनियावबो माबा मोनसे होनदो दे गुमैखौ बयबो हमथारदोंहाय दिनै नै लोगोफोर जों थांनोसै दा गुमैनि गारिजोंनो स्टेसनसिम आरोना ओमफ्राय स्टेसननिफ्राय थांनोसै नै लोगोफोर आगैयाबो जोंजों थांसिगोन जोंनो लाबोखादों नालाय जोंजों थांसिगोन आरोना साहाबो जोब्बायना साया जोब्बायना जोंजों थांसिगोन दा नै लोगोफोर जों हमनानै लाबोदों आगैखौ एकदम मडेलिं देखायनो आरोना आगैया नोंथांमोनहा दहाय नुखाबायानो फैदो गाखोनोसै जिराय जागोन इयाव दे होमबालाय इयाव जिरायदो दे लोगोफोर आगैखौ जोङो स्टेसनसिम लाबोनानै आरो गावनि साहा फाननाय आइजेंखौ लाहोनानै आरो गावनि मडेलिंखौ एसे देखायनो होबाय आरोना जोङो मिथिङाव सम थोस्लाबैनि इसेबां मोजाङै बेखौ देखायहोनो मोनासै बिनि थाखायनो जोङो ट्रेन स्टेसनाव देखायहोफैलायबावबाय आरोना लोगोफोर बिराद मानसिफोरा नायदों आरोना नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय।